दानिया नोंसोरो साउथ नेसनखौ खालामदो पोजिशन रेडी स्टार्ट हैया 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 दे दानिया स्टिक लेसन Position ready start जोबोद मोजां सोलोंसाफोर जोबोद मोजां दानिया आं नोंसोरनो एडभान्स मांकी लेसनखौ दिन्थिनोसै नोंसोर बयबो गोसो होनानै नाय आरो सोलोंनानै ला जागोन ना हैया hey hey हैया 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 hey हैया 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 hey hey हैया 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 hey hey हैया हैया hey hey हैया hey हासिगोन ना दानिया फुंखा आरो जदब नोंसोर सानैया फैनानै स्पारिं गेलेफैदो Bo, sir. Bo. Here. Ready? Start. Here. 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 Hey. Here. Hey. Here. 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 Hey. Here. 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 Ready. Here. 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 Hiya! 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 Roto! Hiya! जोबोद मोजां जादों Bo sir. Bo. दिनै एसेयावनो जोबबाय Bo. माबारलै आंहा एसे आलासि दंमोन दे माबा एसेल' दे सिनारा हाबबाय रायजोफोर लाबोबायानो मोनामो माथो एसे गन्ध दङ खामदोंदां थ' जोलावफोर पलिअ जाहैदिनि देहाबो एसे राखांगोन खोमा ओइ लौगा नों मानो दाबो गानथ'नालै र' नै फेल' सोथारनांसिगौ
बेथावसो गारफ्लांबायलाय साला एखेबारे बेथाललै आइदै है साला बेथाल समफ्राव हौलै मोनफैलै बस लावगाया लावगाया Hei, dia hasil yang novel dong. Mà ini siapa pun langsung mana meeting dong, mana meeting? Nunggu macam Hei, tuh lu sih lo sar, kau lihat kay? Didi selit, Islam lagi. Nunggu lah. Didi, dia ada bola tu di. Didi nanti. Mana bilai? Ye, tu dikhade dah, dikhade. Jangan Didi. Ah, soal vitaminnya di khusus selit sekali. Oh, masih murah tu. Sudah balik. Deh. नै माथो आटा सफैबायानोलाय सफैबामोनलै बस फैयो हा माथो थु आथिखालनि सेंग्राफोर मावनाय दांनायावथ' गैखाला फरायनाय लिरनायावबो गैला फारसे समाजनि मोजां थाखायबो जेबो सोलोंनो रोंला अखा नायबाथाय बे जुमायनि आड्डायानोसै सि मा जाबावनोसै बे बर' हारियालाय mana aduh akhir dah gila Hah? Masa aku bilai? Ayo, maru kini masih boleh. Sana yang lalu ya, berkerasa. Sana yang lalu. बाजै एक नम्बर लाबो Nei mijengai, बै जुमाय बथलसेखौ लाबोना होफैलाय नै आं सोनारखौ आं गोसोनि बाथ्रा फोरमायनो Henggar papi, henggar Wah Ayay Hah? Ma जादों? नोंनो पाpi Henggar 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 माथाराना नोंसोरखौ होथारमारनांगौ नामा हगार माथाराना नोंसोरो नै पाpi नै हगार पापिफोर फिसानि आखाइखौ हगार होनदों नोंसोरबो मा दं आंनावलाय मा नागिरना मोनबावनो आं दानि नै रुवाखौ मोनफ्लांबाय अन सिनायनि होथारनोसै आं दानिया नोंखौ नै दानस'थारनोसैबा नै दानस'थारनोसै हगार माथारा नामा हगार माथारा नोङो हगार माथारा पापिफोर सुलिफोर बे न'खराव मा मोनफैबाय थायो नोंसोरलाय नोंसोरनि केरेट केम्पखौ सोलोंनो फैनाया हिनजाव गुन्दास बेहाय हिनजाव बोनो गुन्दास बेहाय हिनजाव फोरोंदों नोंसोरखौ सोलोंनो थिनदों नामा बिदि पापिफोर गुन्दाफोर नोंसोरखौ दानस'थारनोसैसो आं लख्रा नोंनि मा खुबैलाय आखायाव हगार गोख्रै जिरथा खुमथा Lokra, neng ni bebaja aku मोजां जायाखै हुंखा नों मानसिखौ Apa? माइ Apa? Apaku गुन्दाफ्रा बोगासिनो दं नोंबोखौ बोदों थु नों जोंनि आफादखौ बदनामखौल' सानो नामा नोंखौ जों दानो सारनो खोन्थागोन हे सेंग्राफोर हामालै लोंनो फैदों मोजाङै लोंनानै थांदोब्रा हा मानो बिदि खालामनांगौ जाखोबालाय Hey!
파피풀 आदै आरो मादै हायोब्ला नोंसोर दिनैनिफ्राय जौखौ दाफानसै बेबायदिनो जौ फाननाय जायगायाव गोबां गाज्रि जाथाय जानायजों लोगोसे समाजाबो गुबुंले जायो आरो गोबां जेंनाफोर नुजाफैयो आरो समाजा आब्रुथि गैयै जालाङो बाथ्रालाय नंगौ फिसाफोर नाथाय जोंहा हा हु खलबसेबो गैजायैया जोंबायदि गोरिबा जौ फानाबानो जेबो राहायानो गैजाया नङा आदै जौ फाननायनि अनगायैबो बे मुलुगाव गोबां फालांगिफोर दङ जेरै साहा गला होनाय दाउ अमा फिसिनानै फाननाय मैगं थाइगं बायस'नानै फाननाय बायदि रोखोमनि फालांगिखौनो मावनानै जानो हायोना नोंगौ फिसाफोर मा खालामनो दानि जुगाव जुमाय फाननानै जानायाबो सोलिलाब्ला जोंबो दानि गोदान मुगानि मैगं थाइगं फाननानै जानाय एबा साहा गलाफोरखौनो होनानै थांनानै थानाय राहाखौ नागिरनांसिगोन साबगौ आदै आरो मादै नोंसोर थारखौनो सानदों बिब्दिब्ला दिनैनिफ्राय साहा गलाखौनो होनानै जादो जासिगोन फिसाफोर जों दिनैनिफ्राय साहा गलाखौनो होनानै जासिगोन नाथाय हनै बिफायासो मा होनो दे जाथोंसै फिसा बिब्दिब्ला दिनैनिफ्राय नोंसोरो साहा गलाखौनो होदो दे फिसा दे बिब्दिब्ला जों थांदिनि
दे फिसाफोर दे थादो बिनानाव लख्रा बाथाब जलदब थेफ्रा थेंगोना एमाव लावगा जोगदाव नोंसोरो बयबो ओरै फै नोंसोर बयबो बै अन्थाइनि बुस्थुखौ बानानै खार खोमथा फुंखा आरो फैलाव नोंसोरो बिसोर बयखौबो बै बिफाङाव साजाहैथां नोंसोर आरो फिन बेबायदि खालामबावोब्ला नोंसोरखौ आं सोलोंसालिनिफ्राय होखारहरनाय जागोन मिथिखा नायथारगोन बे सालाखौ सैमा फिसाया जोंखौ बेबायदि बिखावलाय साजानाया नायगोन बे साला सैमा फिसा खोमथाखौ नायथारगोन सिफु अलंबार दासो फैदोंना नोंथाङा औ नोंथां खुलुमबाय खुलुमबाय जिरायदो दे जागोन दे दावबायनायाव जेबो जेंना नुजायाखैथ' नोंथां जेबो जेंना नुजायाखिसै नोंथां माबाफोर खौरां लाबोदोंना नोंथां नङा नोंथांनि सोलोंसालिनि मोजां गाज्रिनि खौरांसो लानो फैदों आं जेबो जेंना नुजायाखै नोंथां नाथाय बुंनो थाङोब्ला जोंनि बर' बिमा बिफाफोरा कंफुटनि गुबै सोदोबथिखौ बुजियालासिनो उल्थासो बुजियो उल्था माने आंनि बुंनायनि सोदोबथिया जादों गोबां बर' बिमा बिफाफोरानो कंफुखौ बुलायलायनायनि गाज्रि आदब खायदानि अनगायै जेबो नङा होननानैसो सानो अ नंगौ नामा जोंनि गेजेरावबो बिर जोहोलावफोर दंमोन बिसोरनावबो दावहा नांनायनि आदब खायदाफोर दंमोन नाथाय जानांगौ बेफोरबायदि गोरोन्थि बुजिनायनि थाखायनो बैफोर आदबा दा जोंनि गेजेराव गैलिया अ नंगौथ' नोंथां मोनसे गेरेमसा न'खर जानो थाखाय जेरैबायदि बिजि खान्दानिफ्राय लानानै न'खरनि मोनफ्रोमनिबो गोनां जायो बिब्दिनो मोनसे गेरेमसा हारि दानो थाखाय हारिमुजों लोगोसे मार्शियेल आर्टखौबो नांगौ जायो औ नंगौ बिदिब्ला आं थांदों नामा नोंथां र' नोंथां साहाया जाबायानो
अन्नानै नोंथाङा दसे जिरायबावदो। दे बिदिब्लालाय। दे नोंथां लोंदो। दे जागोन दे। जाया बे जायगायाव खंफुर सोलोंसालि माब्लाबाबो जानो हाया। नाथाय मानो सार? नोंसोर खंफु फोरोंगोन, गथ'फ्रा जानला मोनला बुलायलाबायगोन, बे माब्लाबाबो जानो हाया। बिब्दि नङा नोंथां, जोंहाबो खंफुआव माखासे नेमखान्थिफोर दङ, जानला मानला खालामजाया। अब्लाबो जाथारनाय नङा। सारा गामिनि मानसिफोर बुलायलाबायनायखौ बुंदों नङा होनब्ला? बुंदोंब्ला बिनि दायनिगिरिया खंफुआ नङा सार, जौआसो। बेनि अनगायैबो खंफुनि सोदोबथिया दावराव दावसि खालामनाय नङा, दावराव दावसिखौ सिरि खालामनायसो। अब्ला मालाय समाजखौ खंफुजों मा दावगाहोनो हानो? हायो सार, जोंनि मानसिया खंफु गेलेनानै सासे अलिम्पिकनि चेम्पियन जानो हायोब्ला बेसे गोग्गाथाव। आंना गोरोन्थि जाबाय, आं सानस'स्लाबनो हायाखैमोन, आंखौ निमाहा होदो। जेबो नङा नोंथां। बिदिब्ला नोंसोर नोंसिनि खामानिखौ जुरिदो, जों थांलायदिनि। मा सानदों नोंथां? जेबो नङा नोंथां। बिब्दिब्ला थांनायनि सिगां आं नोंथांनो आंनि मोनसे सेक्रेट टेकनिकखौ खोन्थालांदोंनि नामा? दे नोंथां, थ' बिब्दिब्ला बै फोथाराव थुदो। थ' बिदिब्लालाय। Huya! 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 बिदिब्ला आं थांदिनि नामा नोंथां? जागोन दे। थांदिनि बिदिब्ला। दे थांदो नोंथां। बो बाजै फिथाइया जोंबो लाबोदो ओरैजाय। र' नै लांगासिनो दङ। नो दे जागोन बाजै दे। जादोलै सेंग्राफोर, जादोलै सेंग्राफोर, जाबाय। सेंग्राफोर दै लोंनो ना? सोरबाफोर साहा लोंगौमोन नामा? दिलै बाजै, बोरैबा लाबोलै बाजै। बाजै, नोंसोर बाव थांब्रा। ए गैया, मालाय मैयानो बिलोगोफोरजों आलासि जानो थांफादों। आयै गैलालै बस, गाज्रि खाफालाबो सुनिबावसो माथो।
सिन्था मत करलै बस इसोरा जेखौ खालामो मोजांनि थाखाय खालामो आदाया जोंनि बिलखौ फाथायहरसिगोनलै दे जागोन दे बाबुफोर दे थ' सिखारदो थ'दो बिदिबालाय थादोलै आदा गोदै बाजै दैल' आब' आं थांग्रोनोसै आइजों आफाजोंथ' दखानावसो दङ आं ओंखाम संनो थांग्रोनोसै दे आगै बिदिब्ला आं थांग्रोनोसै आब' दे थांग्रोदो आगै बल्ले खाफाल गेवबाय सोमोरनो जेनदों मा मोसला बेखो बैनि बस आदारा आयौ माथो पापिफोरखौसो लोगो मोनबावबाय आङो हाब माथो आंनि अनजालिसोलाय होसो होसो बेखौ होसोलाय बाजै फग्रासोमोन या हे या जाब्ला होसो आयौ रैखा खालाम रैखा खालाम आयौ रैखा खालाम आंखौ आयौ रैखा खालाम आंखौ पापिफोर आयौ पापि आंजों हे साला आंनावसो नांगारबाय खाराफोराबनो आंखौ रैखा खालाम गोखै दानालाय गुंगार पापि गुंगार लख्रा गुंगार आयौ आंखौ रैखा खालाम आयौ Ungar, papiफोर आयौ ungar लख्रा दासिमबो माने इसिबां गाज्रि नोंनि आखुआलाय हगार आखाया शीर्ष खुमथ' रावनि हाबायाव गोदो ungar गावनोबा गावथां ungar नों हगार मालाथ'
나무고 휘 아이팅 야 알아 아이팅 너무 그나 빼빼 하이 하야 와우 와이 너 저기 와 मिजिं मानोथो नों बेबायदि हारसिं हारसिं थाबायो बेबायदिनो मानसि मोजांजों लोगोसे गाज्रिबो थाबायफायो बेबायदि हारसिं दा थाबायसै दे गोरोन्थि जाबाय आदा थुदो मिजिं नोंखौ आं दोनलांनोसै लख्रा जलदब बाथाब थेफ्रा लावगा एमाव जोगदाव थेंगोना रान्थें आरो अर्गा नोंसोर बयबो ओरै फै नोंसोरखौ आं सिगाङावबो वार्निं होखाबायमोन नोंसोरनि बिब्दि गले गले गोरोन्थि खालामबाय थानायखौ आं निमाहा होबाय थानो हाया नोंसोर खालामनो हासिगौ सार सार आंखौ निमाहा होदो सार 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 आंखौ निमाहा होदो सार आंखौल' अननानै निमाहा होदो रावखौबो होआबाबो सार सार आंखौ निमाहा होदो सार आं दिनैनिफ्राय जेबो गोरोन्थि मावथारला सार आफाखौ मोनथारथों आं दिनैनिफ्राय जेबो गोरोन्थि मावथारला हु माबार आइदै होबावबायसो सारा आइदै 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 मलमजों नानांसिगोनदां मलम पाकेटथाम नांसिगोनदां आंखौबो लाखियासै बै मा नायगोन जोङो नुगोन बिसोरो होख्रेमथारगोन जों सोलायनो जों खनसेयाव नुरायखाय होख्रेमथारगोन जों सानसे नायगोन ना बिसोरखौ माबायदि बिसोरो गोसोआव थाखागोन ना बे आंजोंथ' मा दंनायावलाय मोजां जेबो गैखाया ओइ बाबु खोमथाया दंना औ मानोबा नांगौमोन आब' औ अन्नानै एसे लिंहैनो हागोन ना बाबु औ र' आदा मा जाखो बाबु बैहाय नोंखौ सोरबा आब'आ लिंहरदों नंगौ नामा औ थां आं थांगासिनो दं थां
नै माथो मिजिंसोलाय मानोबा फैयामोन मिजिं नोंथाङा आंखौ मैया रैखा खालामनायनि थाखाय आं दिनै नोंथांनो गोजोननाय होनो फैदों नंगौ नामा मिजिं औ गोजोन्थों गोजोन्थों मिजिं बिब्दिब्ला नों थांदो दे मिजिं दे आदा Yes! खोमथा नोंना जाथ'वाखै नामा नै जासिगोन नोंहा दा फैदो जा थांगोनसै दे थांग्रोदो दा उनाव थांनोसै आं मिजिं नों बेयाव हारसिं मा खालामदों आं हारसिंल' नङा खोमथा बैलाय लोगोफोरबो दं जों मैगंसो खाफैदों मिजिं मा आदा आं नोंनाव फंसे बाथ्रा सोंगौमोन नों गाज्रि मोननाय नङाथ' मानोलाय गाज्रि मोननो सोंना मा सोंनो मिजिं नों आंखौ मोजां मोनमारोना आंनि गोसो गोरबो गासैखौबो नोंनो बावजोबखाबाय आदा फोथायनाय फोथायैया नोंनि सायावसो आंबो नोंखौ जोबोर मोजां मोनो मिजिं नंगौ ना आदा नंगौ मिजिं नै फाग्लिफोर नाहरनाय नोंनि लोगोफोरा जोंखौ मिनिहरगासिनो हनै ओइ फाग्लि फैदोहाय थांगौ नै आंनि लोगोफ्रा आंखौ लिंहरबाय आं थांसै दे थांदो मिजिं आंबो थांनोसै माब्लाबा जोंनाव बेरायहैनो थांदे आदा जागोन दे मिजिं माब्लाबा थांगोन
सहायनांबाय आङो आयो हाबाब नोंखौ गोसो थोफ्लांनानै आदाया फिथाखौ आलु हरदोलै लोंखांबाय बाबुमोनहा दे लोंखांबायबा एसे हगारलायदो साहा लोंनायनि राङा होलांदो बाबु मा रां आंहा रां होनाय हुदा गैया हा मा बुंनाय जाखो मानो हुदा गैया साहाखौ लोंनानै मानो रां होआ बेलाय ओइ सिथा आंखौ सिनायाखै नोङो सिनायलायनो गोनांथि गैया नोंथां फैसाल' होदो आरो सिरि सिरि ओंखारलांदो मा नोंसोर आंखौ सिनाय मोनाखै ओइ सोर फैनो अ कुम्फु नोंनि दादागिरिया बेयाव सोलिया मिथिबाय नों बायदि कुम्फुखौ जोंबो रोंगौ हे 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 हे
Aye, saku hei, ma biji buku berapa? Saku. Kau Kapan sungguh sih hamani pura baik biji, sih? ayo, Sudah baik terbaik. Ayo, saku. Hamanu adri beforbadi buat baik sih. Sar, नोंथांखौ नांगौमोन सार मा नाथाय मानो जों नोंथांजों कुम्फु सोलोंजानो सानदों सार नाथाय नोंसोर आंनो मा होनो सार नोंनो जोंनि बिखाखौ नांगौब्ला दानो जोङो बोखावना होनो हागोन सार जागोन गोजोन्थों सार गोजोन्थों सार गोजोन्थों खोमथा मोजाङै खालाम नाजादों सार गोसो हो खोमथा जागोन सार ओइ खोमथा नों ओरै फैलाय खोमथा नों देहाखौ मोजां मोनाखै नामा ओहो सार खर'खौ एसे सानाय मोन्दों थां बिदिबा नों जिरायथ'दो जागोन सार गो स्टार्ट अगेन दानिया नोंसोरो सामुराइ लेसनखौ खालामदो जागोन ना दानिया नोंसोरो सिनेलेसन खालाम जागोन ना दानिया जलब आरो बाथाब नोंसोर सानैया फैनानै स्प्रें गेलेफै सार
Hiya! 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 Stop! Bosan. Bo. दानिया नोंसोरो बै बस्थु लाना खार जागोन सार सार आंनि बिखा बिग्ले गासिबो आलु जोबथारबाय सार आं दसे जिरायथ'नोसै नङा मा बारखार आयो हाबालायगोन दा सार जोंनि खस्थ'खौ एसे खमायना होदो सार नङा मासे बिस गोनां जिबौ जानो थाखाय बेबायदि खस्थ'खौ सहायखानांगौ गोरोन्थि जाबाय सार मानो लेंहरदोंमोन आंखौ मिजिं मोजां गाज्रिनि खौरां लानो लेंहरदों आदा इयुननि बाथ्रा रायलायनो ए नंगौ नामा थ' बिब्दिब्ला जोंहा सानैजों बै दैसा सेराव जिरायहैदिनि थुदो आदा मिजिं मानो खोमथा ह बै दाउब' जरासेखौ नाहरनाय नुहुरबाय नों मिथिगौना बिसोर मा बाथ्रा रायलायदों आं दाउब'नि रावखौ बुजिनायमोनब्लासो नोंनि सोंनायनि फिननायखौ होनो हागौमोन नङा मिजिं दाउब'नि रावखौलाय सोरथो बुजियो नाथाय जों मेलेमजिबि मानसि माहारिया एसेब्लाबोथ' हमदां हायोना हानायाथ' हायो खोमथा नाथाय आंनि सोंलु गैया नालाय नोंनो मा फिननाय होनो हानो थेवबो मिजिं नों जेसेबां हायो एसेबां फिननो नाजानाय खोमथा बिदिब्लालाय आं बुंनोसै जों जेरै गाव गावनि मोजां मोनलायनाय आरो अनलायनायखौ फोरमायलायदों जानांगौ बिसोरबो बिब्दिनो औ मिजिं नों थारखौनो बुजिदों थौ मिजिं जोंहा बै बिबार बारियाव बेरायहैदिनि थुदो मिजिं नैबे बिबारखौ नायसाय मानो खोमथा बे बिबारखौ नोंजों रुजुजायै सना बिनि गावदां महरा नोंनि खावलायजों बिनि जारौरौ गाबा नोंनि गुस्थिजों आरो बिनि गुरै फाइलिफोरा नोंनि महरजों रुजुजायै सना नोंमारगौना नोंगौ मिजिं सना आरो नोंखौ माबायदि नुयो मिथिगौ माबायदि सना बैबायदि नोंखौ
बिखाया गावलांगोन नों फोथायनांगोन मोजां मोनलायनाया नंखाय नङा फैमा दा खालामसना नों गिनो नाङा सम फैब्ला सानसे जाफुंथारगोन जोंनि लानाय रादाया आंनि अनजालि नोंखौ मोनाब्ला आं थैना थांगोन सना बुहुत जानानै लांफैथारगोन आं गोथैसालियाव संसार जागोन बुंनो थाङोब्ला आं नोंसोरनो जिबननि मोनफ्रोमबो आदबखौनो फोरोंजोबबाय दिनै आं नोंसोरखौ साफा साफा आनजाद लानाय जासिगोन जागोन सार नोंसोरो दानिया बै थालिर बिफांफोरखौ सुखाव दे जागोन दे आंनोबो
हाबगौ जोबोर गोजोनथाव दिनै नोंसोरो साफ्रोमबो आनजादाव उथ्रिजोब्बाय आरो नोंसोर दिनैनिफ्राय माफा माफा बिस गोनां जिबौ जानो हाबाय आयो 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 ओइ जोंदाव मानो सार नों खोमथा आरो फुंखाखौ ओरै थिनहरलाय जागोन सार सार मानोबा लेंहरदोंमोन सार आं नोंसोरखौ दाबसे जायगायाव थिनहरनो मानो सार नैबे थफ्लाखौ सिफु अलंबारनिसिम दैथायहरनांगौ जानानै फैदों नाथाय लामाया बबेथिं जागोन सार जाहार गेजेर गेजेर थांनानै थरसे हाजो बारहैबानो मोनहैगोन नाथाय लामाया मोजाङै थां बिब्दिब्ला जों थांदोनि सार सार दे थांदो थां ओइ सिखोलाबो जों थांनोनो एसेबां देलाय फमनानै ओइ ददेरे बहा थांनोनो एसेबां गानफबनानै जेरावखि थाङा मानो जेरैखि देलाया मानो मानो नों जंखाय हरदों माखौ नों नांजा हरदों आं देलायनाय सिख्लासो ओइ सिखोलाबो जों थांनोनो एसेबां देलाय फमनानै ओइ ददेरे बहा थांनोनो एसेबां गानफबनानै सेंग्रा बैसोआ बिब्दिनोसै आं हाबा मा जादों नों मा मिथिनो नों मा बुजिनो सेंग्रा बैसोआ बिब्दिनोसै आं हाबा मा जादों नों मा मिथिनो नों मा बुजिनो गोसोखौ नों हले हमथायाब्ला सोलेरखौ नों हले दबथायाबोला गोरबोआव नोंनि अर जोंगोन बिखाखौ नोंनि खामग्लिलांगोन ओइ सिखोलाबो जों थांनोनो एसेबां देलाय फमनानै ओइ ददेरे बहा थांनोनो एसेबां गानफबनानै दसे थाथ' नों दसे जिरायथ' गोसोनि बाथ्रा एसे फोरमायलां बोजों थांनो
गाज्रि दामोन नों रागा दाजों बबेनिफ्राय फैदों बहा थांनो आंनो फोरमायला रायलायनोबा मानोथो खाथियाव फैया लामा सामा आख' फाख' मानसिफ्रा नुब्ला नोजोर होगोन मिथिया हसिया रायज्लायनायखौ ओइ सिखोलाबो जों थांनोनो एसेबां देलायफबनानै ओइ ददेरे बहा थांनोनो एसेबां गानफबनानै जेरावखि थाङा मानो जेरैखि देलाया मानो मानो नों जंखाय हरदों माखौ नों नांजा हरदों आं देलायमोन सिख्लासो आंथ' देरफुनाय सिख्लासो ओइ सिखोलाबो जों थांनोनो एसेबां देलायफबनानै ओइ ददेरे बहा थांनोनो एसेबां गानफबनानै नै नों सोदोबखौ खोनादों ना खोनादों नाथाय मानो सोदोब बेलाय मा जाथावगौ बेलाय लख्रा जिबौनि खुगायाव माथो एम्बा गावनो गाव बारसोमफैबाय जों एम्बु नङा लख्रा जों जाबाय गिलु बालु कुंफु एक्सपार्टसो आरो नों बादि गोहो गोनां जिबौआ उनफिनना थानायानो गाहाम उनफिनना था नों लख्रा उनफिनना थानाया आंनि खामानि नङा दिनै आं नोंसोरखौ फिसा होखारफिनगोन
너크라! 풍카! 맞아 그 풍카! 시간! 너크라! हाब बेथ' बिजनि कंफु सोलोंसालिनि सोलोंसासो। नै माथो मानसियाबो जखम गोजासो। हा सोर बिदि खालामखो खाथियाव मानसिफोरसो दं नामा? माथो रावबो मानसिबो गैया। बिदिब्लाथ' आं बेखौ सोलोंसालिसिम लांनानै दोनहैनांसिगोन। मा जाबोखो? फोरोंगिरि नोंथां, बियो जोंनि गामिनि लामायाव गोग्लैनानै दंमोन। आं नुसननानै लाबोनाय जाबाय। जोबोद गाहाम नोंथां, बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर।
Sar. Komda, Komda, मा Sar. जादों Komda? Sar. बुं Komda. Fungkaya लख्रानि आखायाव थैबाय सार। Komda, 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 Komda. मा जाखो फिसाफोर? मा जाखो? मा जादों? मा जाखो मानो फिसाफोर? खिन्थाया? मानो खिन्थाया? मा जाखो मा गाबलाबायखो फिसाफोर? मोजाङानो थैबाय। इस हो? मा होननाय जादों? मा होनखो? मा बुंनाय जाखो? खोमथाया थैबाय। इस मा राव जाखो बे इस इस लोगोफोर दे बेहायनो दे जागोन दे दे खालामजायोथ' दे बिदिब्ला सोलोंसाफोर जाथ'बाय बिदिब्लालाय बिदिब्लालाय मैया सुथुरखौ सानै लोगो मोनदोंमोन आं सानैखौबो होनहरबाय आं नंगौ थ' बाराबा खेबखौनो गाग्लाबनोसै थ' बिदिब्लालाय आय आय ओइ ओइ सैमाफोर नोंसोर बोरै गैया बोरो अ लख्रा मा नांगौ जों सारखौलाय नों बायदि रायलायनो जों समाया
हाब मा जाखो बेलाय रथ' स्टप दासो फैदों नोंसोर बेहाय मानो दावराव खालामफैदों बावबाय जोंखौ खावलायनाय साजायनाया बावबाय दानो बावबाय बिनिनो खिथेर खारबोदों जों माब्लाबाफोर आं मिथियैयाव गोरोन्थि मावफ्लांबायब्ला बिनि थाखाय आंखौ निमाहा होदो आरो अन्नानै बिनिफ्राय ओंखारलांदो ओंखारलांनो जों बिस गोनां जिबन खमखौ ओरैनो सोलाखै रथ' कम्फुखौ बेबायदि बुलायफिननो एबा खिथेर होखारफिननो सोलोंनाय जाया बेखौ गावनि एबा सुबुं माहारिनि हेफाजाबनि थाखायसो सोलोंनाय जायो आं बेफोरखौ जेबो मिथिया खोनासं लख्रा मानसिनि जिउआ बिबार बायदि आरो कम्फुखौ मोजाङै बाहायोबा कम्फुआ बै बिबारनि मोदोमफ्रुनाय बायदि थुदो
बै समाव जोंखौ होखानाय खिथारा दासो होनबाय बिसोरो Sir. Lokro! Ang nukro! बुंनो हागोन दा नों बबेयावहाय दं जे बुंनो हागोन दा नों बबेयावहाय दं नों आंनि आं नोंनि जुगे जुगे आब' नों जिंगा दासि नोंनि सुथुरानो आंनिबो सुथुर आं सानसे बिसोरखौ फिनसा जाफिनथारगोन
헤야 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 헤야야야야 헤야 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 헤야야 헤야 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 매우 헤야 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 헤이 헤이 헤야 헤야 헤이 헤이 헤야 No ada, ओंखामा जाग्रोदो. जागोन माइनाव नों आंखौ जिंगा दासि नाथाय मानो आदा? आं सिगां सुथुरखौ फोजोबस्रांगोन बिनि सिगांहा जेबो गोजोननाय गैया अब्लाबो आदा गावखौबो एसे नाय नों बेफोर गासैखौबो आंनि सायाव हगार माइनाव दे बिदिब्लालाय आं थांदिनि आदा दे थांदो 헤야 헤야 헤이 헤이 헤야 헤이 헤야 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 아우 야 헤야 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 헤이 헤이 헤야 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 헤이 헤야 헤이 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 헤야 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 아 헤야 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 하이 헤야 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 헤야
लख्रा आं दिनै नोंखौ ओरैनो नागारा नोंनि थैना दिनै सैथो ओंखारबो ओरै मा बुंदों नों नायगोन दा सोरनि थैनाया सैथो हैया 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 मानि आदब बिलाय बे जाबाय आंनि मावजिनि आदब हैया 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 मावजियानो जा मोख्रायानो जा जेब्लायबो जिबननि सिङाव थानांगौ हैया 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 हैया
हैया हैया हैया हैया हैया hey हैया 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 आदा आदा नों जेबो जायाखैथ' लख्रा थु नों साला गुन्दा नोङो सुनि नोंनो आंनि नैबे खाफालखौ जाजोब्बाय गथ' गथायनि खाफालखौबो नोंनो जाजोब्बाय उन्दुबाय था नों पापि बेहायनो हाजासे उन्दुबाय था नों पापि बेहाय है साला गुन्दा नंमारगौ मोजां गोहोआ जेब्लायबो देरहासार आरो गाज्रि गोहोआ जेब्लाबो बिनि सिङाव फैलाव फिसा सिखारदो दे आगै आं जेखि जादोला नोंसोरल' गोजोनैनो थादो आं थांनोसै मिजिङा